Hello guys, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय। थ' दिनै थांगासिनो दं जोङो गुवाहाटी कार्बिआंलं जानानै थांगोन आरो थ' नै दायो जोङो सौफैबाय कार्बिआंलंआनो गोलैयो बेबो। जोङो दायो सौफैदों नै मा होनो देवपानि मन्दिराव। देवपानि मन्दिरखौ एसे खर' गंग्लायनानै बोर बिना लाबाय। जोबोद गोजान थांनांगौ नालाय नै दायो जोङो हाइवे सौफैबाय। बेनिफ्राय दायो होखावलांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि खालि लामाखौल' दिन्थिनाय भिडिअखौ। दायो नै लोगोफोरजों मानजा सानजा बारबोनानै सौफैबाय बकलिया। नैबेनो जाबाय बकलियाया। टाइम जाबाय नालाय बेखायनो बन्द जाजोब्बाय। मानसि गैला हनै थांजोबगासिनो दं मानसिफ्रा दखान सखान बन्द खालामनानै आरो। नैबे जाहैबाय लांहिन सौहैयैनि सिगांनि नुथाय। फरलेन जाबोगासिनो दं माने लामाया जाजोबाखै आरो जाबोगासिनो दङ। ओमफ्राय नै फोथारफोरखौ नुदोंना गासैबो गोरान जाजोबना दङ एकदम ख्रां ख्रांनो। दैयानो गैया माने जोंथिंबो गैया बिसिनिथिंबो आं सानदों दै जाबाय नामा दैयानो जायाखै हनै एकदम गोरानथार जेबो खेथिखौनो मावनो हाथाराखै दाबो। देग्लाय मा खालामगोनथाय बोथोरा। थ' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो कार्बिआंलंनि लांहिनाव बरायबाय। नोंथांमोना बयबो मिथिखागौ लांहिनखौ बर'फ्रा जेराव बांसिन थायो आरो बर'नि गासै आफादफोरनि मावखुलिफ्रानो बे लांहिनावनो दंजोबो। थ' नोंथांमोना फ्राय मिथिजोबखायो लांहिनखौ। थ' आङो दिन्थिनोसैल' नोंथांमोना नायलांदो लांहिनखौ। जों बेसिम सफैगौ मानिनो दखाना गासैबो बन्द जाजोब्बायमोन बेखायनो मानसि सानसि नुनाय नंला। नोंथांमोना खालि ओरैनो नायदो आरो। साराय 3 घन्टा गारि सालायखांनायनि उनाव जोङो दा फाइनेलि लांहिन सफैबाय। ओमफ्राय बे लांहिनाव माने जोङो ओंखाम जालांगोन आरो न'खरसेनाव ओंखाम जानानै बेनिफ्राय डाइरेक्ट थांगोन आरो बिनि माखासे लिडार्सफोरजों रायलायनांगौ दं होनदों। जोंनि बिकेडब्लिउसिनि EM आरो चेयारमेन बिथां दङ लोगोसे UBPOनि जेनेरेल सेक्रेटारि दङ। दा बिथांमोना बिनि दैदेनगिरिफोरजों लोगो हमगोन मागोन रायलायनानै ओमफ्राय ओंखाम जानानै थांसै आरो। नै नायना लादो एसे दानि गारि सायाव दिन्थिबोखाबाय आङो बिसिमल'। मानो होनबा बेरायनोबो एसे उरबा नांगोन बन्द गोजा बन्द नङामोनबालाय मोजाङै दिन्थिनो हागौमोन। बेनिफ्राय ओंखारलांबा नोंथांमोननो दिन्थिलायनोसै लामाखौ। आंनि नैबे दिनैनि भिडिअ खालि लामाखौ दिन्थिगोन आङो। ओमफ्राय हजों थांनानैसो मा जायो जाया नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनो नाजागोन। थाथ'दो दसे। केमेरा खेबबाय थानायावनो ओंखाम जानो जाबाय होननानै लेंहरबाय। थ' दायो जोङो थांनानै ओंखाम जाहैनोसै। दायो जोङो ओंखामखौ जाखांबाय जाखांनानै ओंखारबोबाय। ओंख्रिया अमा बेदरमोन ओमफ्राय खुसिया बेदर माबा माबि मिक्स दंलाबायमोनलै ओंख्रि नामफोरखौ मिथिबावला आङो। गोथावनो जाबाय बिराद मोजांनो। थेंक इउ स' माच बाजै हाखु दाखुबाबो जोंनो संना जाहोनायनि थाखाय नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय। दायो जों ओंखाम जाखांबाय दसे थानानै थांसै आरो। थ' दायो जोङो जाखांनानै ओंखारबोबाय। बाय बाय लांहिन एबार थांबाय थानोसै गुवाहाटीसिम। नोंथांमोना नायलांबाय थादोल' एबार जेबो खिथाबाय थाला आङो नोंथांमोना नायलांदोल'।
लवगwfwr फाइनेलि जोङो आरो 3 घन्टा 2.5 घन्टा ला आरो 2.5 घन्टा लाबावबाय कार्बिआंलंनिफ्राय बिसिम सौफैनो आरो लांहिनिफ्राय दासो सौफैदोंनो फाइनेलि सौफैनानै जोङो दा दङ खानापारानि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव नोंथांमोननो दिन्थिगोन आङो गेस्ट हाउसखौ नै जोंनिफ्राय नाहरना लाग्रो दा नैबेनो जाबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस आरो दा बेयाव दायो जों फैनानै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय बिनि उनाव थांनानै जोङो बड'लेण्ड भवनावसो थाहैगोन बेयाव थाया जोङो एसे दिन्थिना होनोसै नोंथांमोननो नायना लादो थ' नै लोगोफोर बेनो जाबाय आरो बड'लेण्ड गेस्ट हाउसआ नायना लादो एसे दिन्थिना होनोसै आङो बे केमेराजों गासिबो जोंनि BKWC नि EM लोगोसे CEM बिथांमोना दंफैलाजोबो आरो माखासे फैनो गोनां दंबावो आरो ओमफ्राय रायलायगासिनो दं दायो सिङाव ओमफ्राय जों बाहेरायाव दंथ'यो बिराद मेंबाय ओंखायनो माने बाहेरायाव गसंलागासिनो दङ थ' नै नैबे इन'भायाव जोंना दिपेन बर' सार दङ बबावबा थांदोंमोन खोमा बेयाव दंफैथ'यो आरो दायो थांनो ओंखारबाय बियो नुबोआखैनोमोन ओमफ्राय मोजाङै नायनानै नुबाय आङो माथो जोंना एबसुनि दिपेन बर' सारसोलाय नंबाय आं ओंखायनो एसे नोंथांमोननो दिन्थिना होबाय बबेबा थांदोंमोन खोमा दा थांनो ओंखारबाय आरो ओरै थांबाय दसे जिरायथ'बाय ओरैबायदि थाम्फै दङ ना हरै थाम्फै बिरनायखौ नुगासिनो दंना ओरैबायदि थाम्फैया इउ सयथिबो जिरायनो हाया थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गाबोननि भिडिअ लोगो मोनसिगोन दिनै आरो बारा मोजां बानायनाय जायाखिसै आं नोंथांमोननो लामाखौल' दिन्थिगोन होनखानाय बेखायनो लामाखौल' दिन्थिबाय गाव हारसिं सालायनानै नोंथांमोननो दिन्थिबोनांगौआ भिडिअ खालामबोनांगौआ सम्भब नंखाया थ' बेखायनो आं जेसेखिनिखौ हादों नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों आरो नोंथांमोना माबायदि मोनदोंमोना बेखौ मिथिला नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्था होमबासो मिथिगोन आङो दिनैनि थाखाय दोनथ'नोसै नामा लोगोफोर दा जों बेनिफ्राय थांनानै बड'लेण्ड भवनाव थाहैगोन हर ओमफ्राय गाबोन मा जायो मिथिसिगोन आरो गाबोनसो नोंथांमोननो आं गाबोनबो भिडिअ बानायगोन गाबोननि भिडिअनि थाखाय नेना थादो लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय गुड नाइट थाम्फैया बेसे गिदिर गिदिरमोन खोन्थालाय थाम्फैया बेसे गिदिरमोनलाय